खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी जीटी वर्ल्ड कुंफु चैंपियनशिप 2025 इं मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव सिलभारनि मेडेल देरहासार जानो हानाय गेलेगिरि कमल कुमार बर'खौ बाक्सा डिस्ट्रिक्ट वुशु एसोसिएशनआ बरायदों। चाइनायाव खुंजालांनाय जीटी वर्ल्ड कुंफु चैंपियनशिप 2025 इं मायथाइनि गेलेनाय बादायलायनायाव सिलभारनि मेडेल देरहासार जानो हानाय गेलेगिरि कमल कुमार बर'खौ गुवाहाटी लोकप्रिय गोपीनाथ बरदलै बिरखं गाथोनाव बाक्सा डिस्ट्रिक्ट वुशु एसोसिएशनजों लोगोसे नखरनि बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफोरा बरायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बाथौपुरी गामिनि कमल कुमार बर'आ थांनाय अक्ट'बर दाननि 14 खालारनिफ्राय 20 खालारसिम इमेशन चाइनायाव खुंजालांनाय जीटी वर्ल्ड कुंफु चैंपियनशिप इं 2025 मायथाइनि मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेनानै सिलभारनि मेडेल आवथायनो हादोंमोन। बे बादायलायनायाव बुहुमनि गुबुन गुबुन हादरनि गासै 5,000निबो बांसिन गेलेगिरिफ्रा बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन आरो बिथाङा भारत हादरनि जानानै सिलभारनि मेडेलखौ देरहासार जानो हायो। बेखौनो लानानै दिनै बिथांखौ गुवाहाटीनि लोकप्रिय गोपीनाथ बरदलै बिरखं गाथोनाव गेलेनानै फैनाय समाव बाक्सा डिस्ट्रिक्ट वुशु एसोसिएशनजों लोगोसे नखरनि बिमा बिफा आरो गामिनि रायजो राजाफोरा बरायो। बाक्सा जिल्ला वुशु एसोसिएशननि नेहाथारि लोगोसे फोरोंगुरु दानसोरां दैमारी आरो टिंकु चन्द्र ब्रह्मनि गोख्रों फोरोंथाय होनायाव बिथाङा थांनाय 27 आगस्टआव इम्फल मणिपुरनि ट्रायलआव गेलेहैनायनि थाखाय सायख'जादोंमोन। गोरिबजों नाख्रेबजानाय नखरनि जाखांफुनाय आरो दावगाफुनाय गेलेगिरि कमल कुमार बर'नि मुलुगनाङारि गेलेनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै गेलेहैनानै मेडेल देरहासार जानो हानायखौ नखरनि बिमा बिफाजों लोगोसे ओनसोलनाङैनो गोजोननाय फोरमायदों। लोगोसे बिथांमोना फैबाय थानाय समाव जाखांफुनाय गेलेगिरि कमल कुमार बर'खौ बीटीसी आरो आसाम सरकारखौ नांगौबादि हेफाजाब होनोबो खावलायो। जोंना गेमा चाइनायाव जादोंमोन इमेशनाव। गेमा जाबाय 10 वर्ल्ड कुंफु चैंपियनशिप एंड इयाव मोर देन 5,000 प्लस प्लेयार्स दंमोन ओमफ्राय 53 प्लस कान्ट्री। जोंना इदि माने कम्बेट फाइटिं नङा ओमफ्राय डेमनस्ट्रेशनसो नालाय ओमफ्राय गावबा फारि फारि आरोना ओमफ्राय पइन्ट हिसाबैसो 8.790 बेसेबां पइन्ट 8.790 आइ बाबा कोच एंड एसोसिएशन एंड आंनि गासिबो सापर्टारफोर खस्थ' खालामनायाथ' खालामदों गोदो आगोलनिफ्रायनो खस्थ' खालामबोबाय थानाय ना। आंना यो फार्स्ट इंटरनेशनल मैचमोन आरो बेवहाय फंबाया सिलभारनि मेडेल देरहाना फार्स्ट इंटरनेशनल ओमफ्राय फार्स्ट मेडेल सेकेंड सिलभार। जेन'बा दा आंनि फिसाया गुबुन जायगायाव गेलेहैदोंमोन नालाय बेनिखायनो जों न'खरनि आरो गामिनि एसोसिएशननि जानानै जों बरायनो फैदों। फिसायादि गेलेनानै सेकेंड प्राइज मोनबोदों जों बेखौ गोजोननायबो मोनदों। जेन'बा जों बिदिनो खस्थ' खालामनानै थाखा फैसा जमा खालामनानै फिसाखौ जों गेलेनो हगार हरदोंमोन। दा जोङो बेखिनि रांखौ खस्थ' खालामना दिहुनदों आरो बिदिनो मोसौ अमा बोरमा फाननानैबाबो जों हरदों खस्थ'नि गेजेरजोंबाबो माने हरदोंमोन। दा जेन'बा बेफोरबायदिनो मोजांनि सायाव मोजां गेलेलांनो हायो जोंबो बेखौ लुबैयो आरो जों इसोरनि सायाव आर'ज खालामो जोंनि फिसाया बिदिनो मालाबाफोर गेलेनो थांबावबा बिदिनो देरहासार जानानै फैथों। बिदिनो सरकाराथ' गोजौनि सरकारफोरा जेन'बा सारमोना अननानै जोंखौ गैयि न'खर हिसाबै सहाय होयोबा जों मोजां मोनगौमोन गेलेनायाव दावगाबावनो हाथों। दिनै चाइनायाव 10 कुंफु चेम्पियनशिप गेमाव बिथां कमल कुमार बर' बिथाङा दिनै गेलेनानै नैथि बान्था मोननो हाबाय। जोंनि हारिनि थाखाय हादरनि थाखाय जोबोद बाख्नायथावना खामानि बेफोरो। दा लोगोसेनो बिथांनि देरहानायाव गावनि बिमा बिफाजों लोगोसे बिथाङा फोरमायलांबाय गोबां सापर्टारफोरनि हेल्प दं होननानै। नाथाय बेबायदिनो बिथांनि गेलेनायाव आरो इयुनाव जेन आरो दावगाबावनो हायो बिनि थाखाय जोंनि बीटीसी गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट आरो भारत गभर्नमेन्टनिफ्राय जोङो बिथांनि नखरनिसिम फाइनान्सियेल एसिस्टेन्ट आरो बिदिनो बायदि रोखोमाव हेल्प मोनगोन होननानै जों आसा खालामनाय जायो आरो दा बिथांखौ बरायनो मोननानै जों गोजोननाय मोनदों।
बेखिनियानो जों गामिनि जानानै फैबाय बिथांखौ बरायनो थाखाय दा गोजोननाय मोन्दों।